दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो गोबां आफादफोरनि मददजों थांनाय समाव जोङो इउपिपिएल हान्जाखौ जोङो दानानै लादोंमोन जेला बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो सोमावसारदोंमोन बेयाव पलिटिकेल पेट्रनाइज जिहेतु गुबुन राजनितिक हान्जाफ्रा होआ बेनिखायनो गावहानो मोनसे पलिटिकेल पार्टि थानांगौ जायहा जोंनो पलिटिकेल पेट्रनाइज होलांबाय थागोन बेखौ नोजोर बोनानै थांनाय जोंनि सोमावसारनाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो बै समनि बिपिपिएफ आरो इउडिपिएफ बे हान्जाया ज' जानानै इउपिपिएल हान्जाखौ दानाय जादोंमोन एबारनि बिसायख'थियावबो जोङो बे हान्जाखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ मदद खालामगोन लागै बिथांमोना इउपिपिएल हान्जा एबा बिपिएफ हान्जाखौ जों सापर्ट होबाय होननानै एनडिबिनि जे मोनब्रै हान्जाजों दाजानाय जे कोअर्डिनेशन ग्रुप बे ग्रुपनिफ्राय बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादजों जिहेतु सोमावसारनायाव एनडिबि प्रग्रेसिभआ जागायजेननायनिफ्रायनो दंबोयो बे हिसाबै बिथांमोना इउपिपिएलखौनो सापर्ट खालामगोन बाखि मोनथामनि जि आफाद दङ बे आफादनि बेलायाव जोङो दिनै रोखा बुंनो हाया बिथांमोना सावरायलायगोन गावसिनि जे कोअर्डिनेशननि मिटिं बा आफादफोरनि मिटिं जोङो मिथिनो मोन्दों दिनै माखासे आफादफोरा बिथांमोना काउन्सिलनि मिटिं दं बे मिटिंफोरनि उनाव हयथ' बिथांमोना रोखा खालामगोन जे इउपिपिएलखौनो सापर्ट खालामो ना बिपिएफखौ सापर्ट खालामो बिथांमोना हयथ' स्पष्ट खालामगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बुंबोबाय थादों जे सिगनेटरिस आफादफ्रा जों ज' जानानै जि एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डनि गासैबो क्लजफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबा जों ज' ज'यै हाबा मावलांनाया मोजां जागोन होननानै जों बयखौबो एपिल खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिसि गोरोबथानि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो नोजोर बायदियै फरायसाफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ लानानै खामानि मावबोनो थाखाय जोङो 2006 मायथाइयाव जोङो सोलोंथाइ बोसोर फोसावदों आरो 2007 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन क्वालिटी फर एजुकेशननि थाखाय जोङो हाबा मावबोदों आरो दिनै गासैबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ गासैबो फोरोंगिरिफ्रा मिथिगौ गासैबो फरायसाफ्रा मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों क्वालिटी एजुकेशन लाबोनो थाखाय फरायसाफोरनि जथुम फोरोंगिरिफोरजों सावरायनाय गार्जेनफोरजों सावरायनाय गोबां रोखोमनि हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थादों आरो जोंनि जे स्ल'गान बे स्ल'गानफोरखौ जोङो बुंबोबाय थादों जे साफ्रोमबो गोग्गो सोलोंथाइ मोननांगोन आरो बे सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन होननानै जों बुंबोबाय थादों बिथाङा जानो हागौ गासैबो बाथ्राखौ मिथिगौब्लाबो बिथाङा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा बे रोखोमै बुंदों होननानै जों सानो दिनै जोङो गोबां रायजो राजा गोबां दल संगठनफोरखौ नुनो मोन्दों जे सिगनेटरिस आफादफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों बे बेलायाव सोरबा बिपिएफ बा गुबुन बबेबा हान्जाखौ लिंलांनानै बरायदों बा गुबुन गुबुन आफादफ्रा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लांनानै बरायदों बे जाबाय थादों बे बेलायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिथांमोनखौ हयथ' बिपिएफ हान्जाया बरायनो लांदों बा सोरबा सोरबा आफादा सोरखौबा लिंलांदों सम आरो सुबिदा नायनानै गासैबो लिडारफोरखौ मोनसे प्लेटफर्मावनो हयथ' मोनजोबाखै सोरहाबा गुबुनाव कनसेन्ट होखानाय दङ बा गुबुन हाबाफारियाव नांथाबनानै थादों बिनि थाखाय गासैबो सिगनेटरिस आफादफ्रा बबेबा मोनसे हान्जानि बरायनाय बायदिसिनाफ्राव ज' ज' थांनो हायाखै बियो सैथो बाथ्रा नाथाय जों लुबैदों जे सिगनेटरिस आफादफ्रा पलिटिकेल पार्टिफ्रा ज' जानो हायाब्लाबो सिगनेटरिस आफादफ्रा ज' जानानै फैबाय थानाय समाव जोङो बिसायख'थियाव बाहागो लानानै जाहाथे जोंनि बे आफादफ्रा पावाराव